खुलुमबाय स्टुडिय'आव उदांस्रि मुसाहारि कक्लाबारि साफागुरि फरायसालिमाया 13थि फरायसालिमा सप्ता लोगोसे दोहौ फोरबो फालिदों। नंगौ थांनाय 1 सप्तानिफ्राय बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय हजुआनि कक्लाबारि साफागुरि फरायसालिमाया 13थि फरायसालिमा सप्ता लोगोसे दोहौ फोरबो फालिदों। मख'नो गोनांदि बे 13थि फरायसालिमा सप्ता एबा स्कुल उइक खुंनाय हाबाफारियाव गोबां फरायसाफोर अदेबानि गुबुन गुबुन बिफाननिफ्राय दिनै फरायसाफोरा जथाय हारिमुआरि हानजा सुनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंफुङो। बे हारिमुआरि हानजा सुनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवना होफैयो खामारदैसा गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि एबा सावथुन मुलुगनि मुंदांखा फावगिरि दैमासा ब्रह्म बिथाङा। बे हारिमुआरि हानजा सुनाय बादायलायनायाव बर' माहारिनि गाहाय आसारखान्थि हारिमु लोगोसे ग्लबेलाइजेशन मुगायाव सोलिनाय थासारिफोरखौ दिन्थिनानै ओनसोलाव सांग्रांथि होनायखौबो नुनो मोननाय जादों। गिबियावनो नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय। दिनै बिथांमोननि कलेजनि 13थि कलेज उइक बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै बिथांमोना बोसोरफ्रामबो दोहौ फेस्टिभेल बेखौ लाफानाय जायो। दा बेखौ लाफानायनि गोबां जाहोन थानो हागौ। मानो होननानै बुङोब्ला दिनै साफ्रोमबो फरायसाया खालि फरायनाय बिथिंजोंल' सासे फरायसा सांग्रां जानो हाया। दिनैनि दिनाव फरायनायजों लोगोसे खेला गेलेनाय थुनलाइयारि बायदि बिथिङाव दिनै साफ्रोमबो फरायसुलिया सांग्रां जानो गोनांथि दंसै। मानो होननानै बुङोब्ला बेयो गंसे आर्ट कलेज। बिथांमोना दिनै डक्टर जानायनि इन्जिनियार जानायनि जेबो मिजिं गैला। बेखायनो दिनै साफ्रोमबो फरायसुलिफोरानो आरिमुजों लोगोसे गावनि गोसोआरि देहायारि बेखौ राफोद खालामनायनि बाथ्रा दङ। दा बेखायनो नै दिनैनि बे दोहौ हाबाफारिया दोहौ फेस्टिभेला साफ्रोमबो फरायसुलिनि गोसोआरि मेलेमारि बेखौ राफोद खालामगोन होननानै आङो फोथायनाय दङ। मानो होननानै बुङोब्ला बे केसि कलेजआ बायदि इन्टार कलेज इउनिभार्सिटि लेभेलाव दिनै आरो मोनसे खोन्था ईशान चन्द्र बिथांनि नामावबो लोगोसेनो नीलेश्वर ब्रह्म बिथांनि मुङावबो आरो बरमा कलेजाव रेनु बर' बिथांनि मुङावबो बेफोरबायदि फेस्टिभेलखौ बाहायनाय जायो बा खुंनाय जायो। बेफोर फेस्टिभेलफोराव आं नुदों जोंनि कलेजनिफ्राय बा नैबे केसि कलेजनिफ्राय बायदि बिथिङाव बायदि हाबाफारियाव बादायलायनानै गोबां बान्था मोनबानाय नुनो मोनदों। दा बेखायनो आं मिथिनायाव बेफोरबायदि हाबाफारिखौ नैबे केसि कलेजआनो लाग्रोदों होननानै मिथिदों। दा बेखायनो आं नैबे केसि कलेजनि बिथां प्रिन्सिपाल लोगोसेनो बिथांनि स्टाफफोर बिथांमोनखौ आं हामबाय होननानै बुंगोन। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना दिनै फरायसुलिफोरनि गोसोआरि मेलेमारि सांग्रां खालामनायाव गोबां मदद खालामदों। केसि कलेजनि जानानै गासै रायजो राजानिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दा बोसोरफ्रोमबो जोङो जेरै गासै कलेजआनो कलेज उइक खुङो, जेरै स्कुलफोराव स्कुल उइक खुंनाय जायो। दा जोंबो जोंनि कक्लाबारि साफागुरि कलेजाव बे जोंनि कलेज उइकखौ माने गुबुन मोनसे मुं होनानै दोहौ फेस्टिभेल मुं होनानै जोङो बेखौ खुंनाय जायो। आरो बे दोहौ फेस्टिभेलाव जों माखासे इभेन्ट्स लानाय जायो। बेखौ जोङो सप्ता मोनसेनि खुङो आरो बेवहाय जोङो लिटारेरि कम्पिटिशन, कालचारेल कम्पिटिशन, आरोबाव ग्रुप कम्पिटिशनफोर बेयाव होनाय जायो। आरोबाव बे रेलिखौ जोङो सानसेनि हाबाफारि लानानै बेखौ लानाय जायो। आरो बे कालचारेल रेलियावहाय जोङो माने जिहेथु जोंहा 700+ स्टुडेन्टस दङ, बेखौ डिपार्टमेन्ट वाइज जोङो कम्पिटिशन होनाय जायो जाहाथे मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि स्टुडेन्टसफोरा बेवहाय ज' जानानै मोनसे कम्पिटिशनाव बाहागो लायो आरो गावसोरनि जि टेलेन्ट बेखौ श' खालामनो हायो। आरो आं दिनै नुनो मोनदों जे मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआ स्टाफजों लोगोसे ज' जानानै
बिसोरो माने मोजां मोजां थेम लानानै दिनै बे कालचारेल प्रफेसनाव बाहागो लादो आरो बेनो आं दिनै बे कलेजनि सासे इनचार्ज जानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला बेबायदि स्टुडेन्टसफोरनिफ्राय कपारेसन मोनबाय थायोब्ला आरो स्टाफनिफ्राय जुदि बेबायदि कपारेसन मोनबाय थायोब्ला हयथ' जोङो मोनसे समाव जोंनि कलेजखौ गोजौ लेभेलसिम लांनो हागोन बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों सासे फरायसानि जिउ राहायाव माबायदि बिफाव होयो दा बेवहाय जिहेथु जोंहा गोबां स्टुडेन्टस दङ स' जोङो टाइम टु टाइम बे स्टुडेन्टसफोरखौ जोङो काउन्सिलिं होनाय जायो माने जायफोरा माने मिडियाम क्लासनि माने मिडियाम लेभेलनि स्टुडेन्ट आरो उइक लेभेल स्टुडेन्ट दा बिसोरखौ लानानै जोङो काउन्सिलिं होनाय जायो दा बेनिफ्रायनो बे माने जायफोरा एकदम माने उइक स्टुडेन्ट दा बिसोरखौ जाहाथे बिसोरबो माने बे माने जायफोरा माने गोजौ लेभेलनि माने इन्टेलिजेन्ट ना बे गथ'फोरजों माने कपारेट खालामनो हायो माने मिलायनानै थानो हायो क्लासाव जाहाथे नङाब्ला बेबायदि कम्पिटिसनाव जाहाथे बिसोर सानना लाया जे आं सासे दुरबल माने उइक गथ' आं सासे दुरबल गथ' जाहाथे बेबायदि सानना लाया बेनिखायनो जों जहाय माने गासैखौबो जहाय लाबोनानै जोङो बेफोरबायदि प्रग्रामखौ माने स्टुडेन्टसफोरखौ जों इनकारेज खालामनाय जायो जाहाथे बेबायदि प्रग्रामाव बयबो बाहागो लायो